Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ। SBI Apprentice post फैदों जेराव नोंथांमोना सेलारिबो मोननो हागोन ट्रेनिं लाबाय थानाय टाइमावनो आरो गोबां चान्सखौ मोनगोन फिउचार लेभेलाव बेंकिं लाइनावहाय जायफ्रा इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था जोबजासिम। दा जोङो गोबाव खालामा अफिशियेल नटिफिकेशन नायगोन। दा बे जाबाय अफिशियेल नटिफिकेशन स्टेट बेंकनिफ्राय फैनाय अल इंडिया भेकेन्सि बेयाव दा आसाम स्टेटआव गासै 121 भेकेन्सि दङ अके एन्ड बिनि गेजेराव जोंनि एसटी खथायाव गासै 14 भेकेन्सि आरो आनरिजार्भआव नोंथांमोना मोनदों 55 स' नोंथांमोना एसामिस बेंगलि बड' जायखिजाया मोनसे रोंबानो जागोन गावनि जायगायाव बर'आनो नोंथांमोना रोंखायो स' बेखायनो एग्जामल' पास खालामनांगौ बिनिफ्राय लकेल लेंगुवेज टेस्ट लागोन आरो बेयाव पास जाबानो नोंथांमोना एप्रेन्टिस बे ट्रेनिंखौ लानो हागोन आरो ट्रेनिं लाबाय थानाय टाइमावनो नोंथांमोना सेलारिबो मोननो हागोन आरो बे ट्रेनिंनि डिउरेसना जाबाय 1 इयार स' नोंथांमोना ट्रेनिं लानो हागोन आरो जेब्ला ट्रेनिंआ जोबो अब्ला भेकेन्सि ओंखारोब्ला स' नोंथांमोना रेगुलार पस्टआव चान्सखौ मोननायनि चान्सआ दङ स' बेखायनो जुदि डिग्री पास खालामना दङबा नोंथांमोना ओरैनो दङब्ला स' बे एप्रेन्टिस पस्टखौ नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हायो आरो ट्रेनिंखौ लानो हायो। दा डिस्ट्रिक्ट वाइसआव गोबां रोखोमनि पस्टआ बेबायदि दङ नोंथांमोना बेखौ स्क्रिनाव नायदो आरो बिटिसिआव गासिबो डिस्ट्रिक्टआव दङ एन्ड बेनिफ्राय गासै 121 भेकेन्सि अल आसाम एन्ड बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट वाइसआव पस्टआ बिदिनो सानै साथाम साबा स' नोंथांमोना बेखौहाय नायना लाबानो जाबाय। दा बाक्सा चिरां क'क्राझार बेनिफ्राय उदालगुरि गासैबो बिटिसिआवबो पस्टआ दङ। दा बे पस्टआव जुदि एप्लाइ खालामबा बैसोआ 20 इयार्स जाथारनांगोन मिनिमाम आरो मेक्सिमाम 28 नर्मेलाव बाट जोंनि एसटिफ्रा 5 इयार्स बारा मोनोब्ला अब्ला जोंहा मोनगोन 33 इयार्ससिम नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन। दा जायफ्रा गोसो दङ नोंथांमोना 20 निफ्राय 33 इयार्स जुदि डिग्री पास जाबायबा नोंथांमोनाहाय बे पस्टआव खालामनो हागोन जेबो पार्सेन्ट नाङा एन्ड नोंथांमोननि एग्जामा अनलाइन एग्जाम जागोन बेनिफ्राय लकेल लेंगुवेज टेस्ट लागोन। दा बेखायनो जायफ्रा डिग्री पास जाबाय नोंथांमोना खालामदो। दा बेनि नोंथांमोननि ट्रेनिंआ डिउरेसना जाबाय 1 इयार स' नोंथांमोना बे कर्सखौ लानो हागोन 1 इयार आरो बिनि सेलारिया नोंथांमोनाहाय 15,000 पर मान्थ स' नोंथांमोनाहाय मोननो हागोन बे एप्रेन्टिस खालामबाय थानाय टाइमावनो आरो जेब्ला कर्सआ जोबगोन जेब्ला साख्रि ओंखारो स' नोंथांमोना जुनियर एस'सियेट पस्टआवहाय नोंथांमोनखौहाय चान्सखौ होगोन होननानै बेवहाय लिरनाय दङ स' बेखायनो बेंकिं लाइनाव जुदि गोसो दङबा नोंथांमोना बे 15,000नि गेजेरजोंनो नोंथांमोना मावबाय थानानै स' उनावहाय चान्सखौ लायनो हागोन। एन्ड एग्जाम स' एग्जामा नोंथांमोना अनलाइन टेस्ट जागोन। दा जोङो एग्जाम प्रसेसआव फैयोब्ला बे एग्जामा अनलाइन एग्जाम जायो दे एन्ड बेनिफ्राय साबजेक्ट वाइसआवहाय टाइमिं थाखायो डाइरेक्ट बियो जोबना थाङो टाइमिं वाइसआवहाय एन्ड बेनिफ्राय मेक्सिमाम कुइसना जाबाय 100 मार्क्सनि आरो 100 कुइसन थागोन स' बेयाव डिउरेसन वाइसआवहाय सिलेबास वाइसआवहाय टाइमिं थायो आरो हारसिंनो जोबलाङो एन्ड एग्जामा मिडियामा जाबाय इंलिस थ' नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों नाथाय 13 रिजनेल लेंगुवेजेस होदों जेरावहाय एसामिस दङ बाट बर' बेयाव गैया स' नोंथांमोना इंलिसजों एग्जाम होनांगोन। स' बेनिफ्राय अरेल टेस्टआव नोंथांमोनाहाय लेंगुवेज टेस्टआव बर'जों होनो हागोन एन्ड एग्जाम सेन्टार होनोब्ला स' नोंथांमोनाहाय गुवाहाटि तेजपुर थ' नोंथांमोना बेफोरबायदि होनाय जायगायाव स' नोंथांमोना हैनो हागोन जेरै डिब्रुगड़ दङ गुवाहाटि जरहाट सिलचर दङ तेजपुर दङ स' नोंथांमोना बेवहाय अनलाइन एग्जामखौ हैनांगोन आरो पास जायोबा स' नोंथांमोना बे एप्रेन्टिस पस्टआव नोंथांमोना एंगेज जानानै थानो हागोन 1 इयार आरो सेलारिबो मोनखागोन बेनो जाबाय 15,000 पर मान्थ नोंथांमोना मोनगोन। स' बेनिफ्राय एग्जाम फिस नाङा अके एग्जाम फिस नाङा जोंनि एसटी हिसाबै एग्जाम फिस नाङा एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना लास्ट डेटखौ नायदो स्क्रिनाव खारगासिनो दङ स' नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामदो जायफ्रा गोसो गुदुं दङ स' नोंथांमोनाहाय बे जबखौहाय थ' नोंथांमोनाहाय लानो हागोन।